खुलुमबाय फुंबिलिनि 10 सारिनि गिबि रादाबखौ फरायदों आं गेवलां हाजारिया। नैथि साउथ एशियान एथलेटिक फेडारेशन क्रस कान्ट्रि चेम्पियनशिप आरो 46थि नेशनेल क्रस कान्ट्रि एथलेटिक चेम्पियनशिपआ फैगौ 26 मार्च खालि नागालेन्डनि सदर थावनि कहिमायाव जानो थांगासिनो दङ। महाराष्ट्रनि केबिनेट मन्त्री आरो एनसिपिनि दैदेनगिरि नवाब मालिक बिथांखौ 3 मार्चसिमनि थाखाय इनफोर्समेन्ट डाइरेक्टरेटनि कस्टडियाव दोननाय जाबाय। आसामनि गिबि मन्त्री डॉ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 2019 मायथाइयाव मडेल कोड अफ कन्डाक्टनि नेमखौ नेवसिनायनि दायाव 25 फेब्रुवारि खालाराव सिजेम कर्टआव नुजाथिगोन। बिलियनार फिलान्थ्रपिस्ट आरो माइक्रसफ्ट को-फाउन्डार बिल गेट्स बिथाङा भारतनि भेक्सिन बानायनायखौ बाख्नायहरदों। सानै चाइनिज आरो 100निबो बारा नेपालीफोरा भारतारिफोरखौ नोजोर होनानै अनलाइननि गेजेरजों नंखाय लननि बिथांखि फोसावनायनि थाखाय नेपालाव हमजादों। आसामाव 0.61 जौखोन्दो एबा 25 सा गोदानै कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। ब्राजिलाव हा गिसिखानाय आरो दैबाना जानायनि जाहोनाव सा 204 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय, नाथाय 51 सा सुबुङा दासिमबो गोमानानै दं। सुप्रिम कर्टआ वान रेंक वान पेन्सननि थाखाय जुजिनायखौ मानिना लाबाय। त्रिपुरायाव फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय 153 कौटि रां रैमालि आरो खान्थाल फिथाइफोरनि गोदानै थांखि फोसावदों। नेशनेल एडुकेशन पलिसिनि थि थांखि बादियै आसाम सरकारा गासै 1000 गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन फरायसालिसिम आपग्रेड खालामनो थिरांथा लादों। दिनैनि 10 सारिनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।